आसाम बिधान सभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय लोगो लोगो ससियेल मिडियायाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव गोबां सोद्रोमाफोरखौ जयनिं जानायखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो 1 नं गसाइगाव बियाबाव आसाम बिधान सभा एनडिनि बिजाथि सायख'जानाय सभाराम बसुमतारिनो भट होनो थाखै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोराबो बिपिएफ दोलोनि मावनाय आदर्शफोरखौ मोजां मोननानै जयनिं जागासिनो दं। दिनैबो 1 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि 4 नं जुमदुवार बियाबनि जानालि प्राइमारियाव इउपिपिएल दोलोनि प्राइमारि आफादगिरि राजु नार्जारिजों लोगोसे सा 75 सोद्रोमाफोरा इउपिपिएलनि मावनाय आदर्शफोरखौ गाज्रि मोननानै बिपिएफ दोलोआव हाबफैबाय। इउपिपिएल दोलोनि जानालि प्राइमारिनि राजु नार्जारिया बिपिएफ दोलोआव हाबफैनानै जोंनि खौराङाव मा फोरमायखो, फैजों खोनासंनि। आङो गिबियावनो नोंथां मिडिया पार्सननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसे गासै नायगिरि बिथांमोनखौबो आङो बरायदों। आंनि दिनैनि बे इउपिपिएल नागारनानै जे बिपिएफआव जयनिं जानायनि खारन दङ जे आङो पार्टियाव आंहा बिबान दङमोन, नाथाय आं बिबानखौ नागारनो गोनां जादों आरो बिनि उद्देश्य आरो खार'नानो जाहैदों बिथांमोना इउपिपिएलनि वार्कार्सफोरखौ दैदेननो रोङा, जोथोन लानो रोङा। बेनि जुनै जोंहा गोबां भटार्सफोरखौ दैदेननांगौआ जोंहा गोबां समस्या जादों आरो बेबायदिनो जोङो गोबां बेबायदिनो मावनांगौफ्राव जोङो मावनो हायै अबस्था जानानै जोङो फैयो। पाब्लिकफोरनो, भटार्सफोरनो जोङो जे प्रतिश्रुतिखौ होदोंमोन, बेफोरखौ मावनायाव जोंहा फेलें जादों आरो गोबांथार हाबाफोराव जोङो मावनो हायिलाय जोंखौ भटार्सफ्रा बा जोंनि प्राइमारि बा पार्टिनि मानसिफ्रा ब्लेम खालामो आरो बेबायदिनो गोजौ थाखोनि मानसिफ्रा जोंखौ सापर्ट होयिखाय जोङो बेबायदिनो बे पार्टिखौ नागारनानै दिनै जोङो बिपिएफआव जइन जानाय जादों। नोंथाङा मा बिबानाव दं? आङो जानालिगाव इउपिपिएलनि प्रेसिडेन्टमोन, प्राइमारि प्रेसिडेन्ट। बे 5 बोसोरनि गेजेरावहाय जोङो प्राइमारि आं सासे प्रेसिडेन्ट हिसाबै आंनि खामानि मावनांगौखौ पाब्लिकफ्रा जेबायदि आसा आरो बरसा खालामदोंमोन, थिग बेबायदि आङो मावबोनो हानायखौ आं नुबोआखै। मानो होनना बुङोब्ला गासैबो मावनाया गोजौ थाखोनि, बिथांमोना गोजौ थाखोआवनो गासैबो डिसाइड। जोंनि गाहाय लेभेलनि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ, बिसेसकरि प्राइमारि बुथ आरो बेबायदिनो जोंनि गाहाय थाखोआव जेसेबां दङ, गासैबो माने जोङो मावनो हानाय गोहो एबा मावनाय जोङो बे सुबिदाखौ जों मोनाखै। आङो दिनै बे प्रस्न'नि उत्तरखौ आङो ओरैबायदि होनो सानदों, बिथांमोना वार्कार्सफोरखौ दैदेननायाव फेलें जादों, जायनि जुनै दिनै गोबां इउपिपिएल सापर्टारफ्रा बिपिएफ मुखि जादों। बेनि मेन गाहाय खारन आरो उद्देश्यआ बिथांमोना दैदेननो रोङैनि थाखाय। आरो बेखौ नायोब्ला आं बुंनो थाङा जे दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जोबगोन होननानै, नाथाय बिथांमोना जे मोननांगौ भट, बे भटफोरनिफ्राय गोबाङानो खहा जागोन। आं बेखौ आंनि सानदांनायजों मोनदांनायजों आं बेखौ बुंनो हायो आरोखि। जोंनि आन्दारावहाय गोबां दङ। जोङो बेबायदिनो समस्ति हिसाबै गासै प्राइमारिनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि आरो गोबां दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोनजों जोङो कन्टेक्ट जाबाय थादों। बिथांमोनाबो हयथ' खुब सम खम समनि गेजेरावनो बिथांमोना जोंजों फैगोन, बेखौ जोङो आसा आरो मिजिं थिदों। गोबां बेबायदिनो दैदेनगिरिफ्रा जोंजों कन्टेक्टआव दङ।